आयै मा खालामदों आइ? टेनसन जादोंलै आयै आं दिनै जोबोद टेनसन। मायो मा जाखो? मा जाखो आयै? बै लैथोसेया थांबायना थाङाखै जोंनि न'निफ्राय? दिनै आदाखौ खेबसे फन खालामनानै सोंहरनाय। मैयाल'सो फन खालामबाय आङो, गैया थाङाखैनो। नङा बे फाग्लिया मानो दाबो थांनो रोङाखै? आंहाना जिउआव दा बे मोनसेल' टेनसन मोनथिबायना आयै? होखारनो होलै आयै रामोन दादामोनखौ होखारनो हो। रामोन दालाय अबाव होखारनो दे, मालायबा लैथोसेनिसो साइड जाबावो मोनथिबाय, नोंसोरखौसो एसे बोरैबा बुंबाय थायो। बे आदानियाबो जाम्बा सभाबानो खारनाय नङा खोमा, जाम्बा गलाया। बिनानावा एसेबां करोड़पति हौवा मोनबाय, खुसिसो मोननांगौ। मा बेलाय गाज्रिसो मोनबाय थायोब्रा? माबायदि फिसाला जोनोम होनाय आयै नोङो, एसेबां जाम्बा। औहाय आइ, माबायदि मानसि बिबो, एकदम सिधा सादाहाय। गाज्रि नङा बिनियाबो साननायफोरा, एकदम सिधा सादा आरो। गाज्रि नङा होननाथ' मिथिगौ, थेवब्लाबो मोजां बान्थाय एसेबांबो मोजां जानाङा। बे आजिखालिनि जुगाव एसेबां सिधा सादाबा सोलियाथ', एसेबां मोजांबा सोलियाथ', एसे गाज्रिबो जानांगौ मानसिया। आरो एसे सैथान जानांगौ, होमबासो धोनि जानो हायो। दे आयै दोनदो, माथो खालामबावनो आरो साला पाप्पिया दाबो थांनो रोङाखैबा, हौवा मोननो रोङिया। दे सानसे नङा सानसेबाबो थांगोन दे, बेखौनो टेनसन लाबाय थानाङा। नोंसोर सानैया मोजाङै थाबानो जाबाय, बांद्राय लामाफोराव ओंखारनाङा आइ। गुवाहाटिसोना बियो, एसे गिखांनायबो मोनो आङो। जागोन दे। सना नै बेदर जानो लुबैदों होननायखाय बेदर लाबोदों आं आधा किल'। बेदर जानायाथ' जागोन र' टिल्लु, आं मानोबा जोबोद टेनसनलै नोंनि एक्सखौ लानानैनो। माबा दाबो थांनो रोंलानो। मैया आइया आदाखौ फन खालामदोंमोननो, गैया थांनायनि नामखौनो लायाखैनो। बिराद बोरैबासो मोनबाय आङो, माला थांगोन बियो? बेनोथ' जाहैबाय र' खोथाया, माथो खालामबावनो आरो बिजुलि, होखारहरबाबो थाङा। एकदम बुसिन बुनानै होखारहरबासो थांसिगोन खोमालै। बिदिबो आरो खालामद्रायनो हायाना। होमबा जोंनि न'आव बेफोरबायदि थाबाय थानो लाय होबाय थानांगौ नामा बेखौ? बिदिबा चान्स मोनबाय थागोन माथो बेलाय। नोंखौ आंनिफ्राय सेनो नाजाबाय थागोन बियो। सना, माखौथ' एसेबां टेनसन लादों, जों थाङाना। बियो गावनि न'आव थाङागौलागि जोंफोरबो थाङा जोंनि न'आव। आरो फैसा गैयाबासो बेलेग बाथ्रा, फैसा दं थाखा दं, माखौ एसेबां टेनसन जादों नों सना? न'खौलाय मा दानो बेयावबो हा बायनानै लुना थानो हागौ। थेवब्लाबो आरोहाय, बेखौलाय मानो जोंनि न'आव दोनबाय थानो? थांगोनलै थांगोन, सानसे नङा सानसेबाबो थांगोन सना, नों टेनसन लाबाय थानाङा। नो बेदरा एवहैदो ना आं एवनांगौ? थां होनबा नोंनि एवहै थां। एकदमबारे बेदर एवनायनि मुदावनो गैया, बिराद टेनसन आङो। सनालै बांद्राय टेनसन लानाङा, धै आं दङना, आं मेनेज खालामगोन। थेवब्लाबो आरोहाय मोनसे जेथो जाना थाबायना बियो। टेनसन खालामनाङा बेफोरखौ। दे होमबा बाजै थांसै। दे थां। नानि, गांजेमा गोसोम नानि, थांसै आङो। नानि। बे गांजेमा गोसोम रानिया मानो माथो हराखै? गियान गैया बियो, मानसि सासेया माथो हरदों थांसै होननानै। गांजेमा गोसोम रानि, मा खालामबाय दङ? नै थांसैनो दादैया। मायो? मा मायोहाय? नै दादैया दहायनिफ्रायनो माथो होगासिनो, नोङो मा खोनायाखै नामा? खोनायाखैमोन, आङो उन्दुलांदोंमोन। उन्दुलांगोन बेयाव। दे जेबो नङा दे बाजै, उन्दुलांदोंमोन खोमा। माबा, जोंना सोमोन्दो लानाया बारा थिग जायासैलै। नोंखौ बाजै होनना बुंला दे, आङो मादै होनना बुंनोसै ना? माने आङो गांजेमा गोसोम रानिखौ बिनानावसो सानोना। पाप्पि बुरिया। औ दे जायो, मादै लिंबाबो जागोन, आनै लिंबाबो जागोन, आइ लिंबाबो जागोन, जेबो नङा। ओं मादैखौनो लिंसिगोन दे। गांजेमा गोसोम रानि, नोंनो मेथाइ जानो फैसा नांगौ नामा? नाङा दे नाङा, आंनो लानो हाया, आदाया अननानै होनो नागिरदों, लानांगौ। नांला दे, आंनो मेथाइ जानो फैसा दंखायो। दे होमबा थांदो आदा, आङो उन्दुनो ओंखारसोदों आंखौ। औ लामासिम दोनैला होमबा? दोनैला दे आङो, आयै दोनै थां नोङो, आंहा उन्दुनो ओंखारसोदों। गाज्रि मोननाङाहाय बेखौ, बियो बिदिनो एकदम उन्दुनो ओंखारबा बिदिनो बिनिया, थानोनो हाया। दे जेबो नङा दे मादै, आरो फैगोन र' साननैसोनि उनाव फैलायसिगोन। दे फैबानो जाबाय, बिदिनो सम फैबाय था। जागोन दे, फैबाय थागोन आङो। गाज्रि मोनाथ' मादै आं फैबाय थानायखौ। हा माखौथ' गाज्रि मोननो, जेबो गाज्रि मोनाहाय मा।
जोंफोरबायदि गैजारोङि मानसिफोरालाय अबाव गाज्रि मोननो दे नोंसोरबायदि धोनि मानसिफोरा फैबाथाय। नोंसोरनि सायावनो मोनजायोना नै जानाय थावाथ' नै मास मोनसेयानो जासिगोन खोमा दासिमहालागै बायनायानो थायाखै। नोंनि सायावनो मोनजाबाय थादों अबाव गाज्रि मोनोहाय आङो। फैबाथाय बेसेबा मोजांसो मोनो आङो नायै बेदरैबो मोनजायो। दे होमबा बिदिनो सम सम फैबाय थागोन आरो ना। औ दे फै बाबु। बिदिनो बिमाजों मोजां जाग्रोनांगोन होमबासो फिसाजोखौ हरगोन बियो आंनो। दे होमबा मादै थांसै ना। दे बाबु दे थां। फैबाय था बिदिनो फैबाय था। जोंनिया फैसाया थानांगोन ना फैसायानो गैया जोंनिया खरसा जानो। नों फैनायनिफ्रायसो एसे मोनजाग्रा जादों नङाबा जेबोखौनो मोनजाया। फिसाला सानै दङ बिसोरथ' जेबोखौनो थाल गैया। दा आरो आंना फिसाजोआबो गाज्रि मोनसोयो फैबाय थानायखाय। आयै आङो नोंनि थाखायनो दिनै रामोनदाजों हाबा जागोन होननानै बुंबाय। रामोनदाजों हाबा जागोन होननानै डिसिजन लाबाय। रामोनदाजों हाबा जानोथ' गोसो गैयामोन आङो। थेवब्लाबो जेबो उफाय गैला आंहा जिउआव। बेनिखायनो आङो बेजोंनो थांसै। नों जुदि आंखौ न'आव थांनो होगौमोन अब्लानिया आङो रामोनदाजों हाबा जागोन होननानै बुङामोन। दा आंहा जेथिंबो लामायानो गैला। बेनि थाखायनो आङो उफाय गैयिनि थाखाय रामोनदाजोंनो हाबा जानोसै। गोसोथ' गैयामोन आङो मजबुरि आङो। नोङो आंखौ मा खालामगौ दिलु दिनै? सोरजों हाबा जागोन सानदोंमोन नै दिनै सोरजों हाबा जानांगौ जाबाय आङो। मालाबा थाङो दा? गाबोन थाङोना दिनै थाङोबा? लैथोस्रि औ बुं रामोनदा। लैथोस्रि नोङो थारैनो आंजों थांमारगोन दा? जेबो असान्थिथ' गैया? जेबो असान्थि गैया थांगोन दे। दिनै नोंसो आंखौ बासायबाय रामोनदा। नोङो आंखौ हाबा खालामनो ओंखारनायखायसो। नङाबा दिनै आंहा मा जागौमोन? अबाव थागोन अबाव थायासो जागौमोन आङो। न'आवबो आइया लाखिनाय नङामोन। थारैनो नोंनि गोसोआ जोबोद मोजांमोन रामोनदा। नाथाय नोंनि बिनानावासो बेसेबा गाज्रि। लैथोस्रि बुंनो थाङोबाथाय आंनि बिनानावनिख्रुइबो टिलुआ बांसिन गाज्रिसिन। माने फार्स्ट टाइमाव जेब्ला टिलुआ बेखौ प्रप'ज खालामदोंमोन आंना बिनानावा लाया होननानै बुंदोंमोन नोंना मोजां मोननाय दंखायो होननानै। नाथाय टिलुआ आरो बुंबायना गैला बेजों आंहा जेबो सोमोन्दो गैला ब्रेकआप होखाबाय होननानै बुंबायना। बिनि थाखायसो आंनाबो बिनानावा लानाय जादों बेखौ। थेवब्लाबो रामोनदा नोंना बिनानावाबो एसेबां सहस नङा। मानोना बियो आंखौ सानसेखालि दम हरदों। जोंफोरनि गेजेराव हाबनाङा एकदम मायबा मायबि गोरा गोरा बुंसोदोंमोन आंखौ। औलै बिनियाबो गोरोन्थि दङ। दे बाद होदो बिसोरनि खोथाखौ। जेखि जाया बे न'निफ्राय जोंफोर गाबोन थांसिगोन। आंखौथ' बिबारि बिनानावा थांनो होआखैमोन। थेवब्लाबो आरो दा नोंखौ आं हाबा खालामनोसै ना। बे न'आवलाय आरो मानो थाबाय थानो। गाबोननो थांसै जोंफोरो। गाबोननो फुङावनो ओंखारलांसै सानैबो। जिफोरखौ बुथुमना लाखादो दख'नाफोरखौ। औ जागोन दे। नाथाय नोंसा आइया आंखौ एक्सेप्ट खालामगोन? मानो खालामा जानो दे खालामगोन। आरो आइया एक्सेप्ट खालामाबाबो जेबो नङा। नों जेबो गिनाङा आं दङ ना। आइया जियानो बुङा मानो थेवब्लाबो आं नोंखौ हाबा खालामगोन। नङाबा मन्दिरावनो हाबा जालांखागोन। जाया होमबा बेफोरबायदिबा? औ जागोन दे रामोनदा। दा नोंसो मिथिगौ आरो। मन्दिरावनो हाबा जालांगोन दे। दे रामोनदा जेरैबाबो जागोन। आंहाबो जि बुथुमनानै बेगफोराव सोना दोननोसै र'। औ दे थां। टिलु नोंजोंसो संसार जानो बेसेबा सिमां नुदोंमोन आङो। नाथाय दिनै बे सिमाङा फेलें जामारबाय आंनिया। नोंनि थाखायनो आं दिनै रामोनदाजों हाबा जानो गोनां जाबाय। बेबो नोंनि हिनजावनि बिदाबावसो। नोंसोरबो सान्थि मोनालाय आं बुंदोंना। नोंसोरनि संसाराबो मोजाङै सोलियाथ' आं बुंदों। आंनि लाइफखौ नोंसोरो धंस खालामनानै आंनि जिउखौ नोंसोरो असान्थि खालामनानै नोंसोरो मोजाङै संसार जालांनो हाया थां। सानसे नङा सानसेबाबो नोंसोरनि संसारा धंस जागोन। नायबाय था नोंसोर सानैबो बोराय बुरै। आंनि बे मोनसे सावा नोंसोरनाव नांथारगोन। सानसे नङा सानसे फस्थायगोन नोंसोर सानैया। गोसो गैला आङो थांना थानो। आं बायदि मानसिया थैबाबो जेबो नङा। उन सिगां गाबग्रा मानसिबो रावबो गैया। थैया मानो आङो। थैया मानो भगबान इसोर। बे संसाराव आंखौ मानो दोनबाय दङ नोङो भगबान? आंखौ मानो बुथारना लाङा? मानो? रामोनदाया लैथोस्रिखौ हाबा खालामगोन। आं
सहायनो हायाखै आंसो मोजां मोनोमोन रामोनदाखौ नाथाय दा मा जाखो आं बुंनाबो लानो हायासै आं बुंना लानायमोनबा खिजानिबा रामोनदाया आंखौ मोजां मोनगौमोनानो जमुना आगै मायोमोन आब' जमुना आगै आं मिन्थिगौ नोङो गाबदों होननानै आं मिन्थिगौ नोङो दुखु मोनदों होननानै आंलाय मानो गाबनो दे आंलाय मानो दुखु मोननो दे आब' मानोना रामोनदाखौ नोङो फसायोमोन नों बोरै मिन्थिगौ आं आगै नोंखौ नुनायावनो सिनाय हादों आङो नोङो दि रामोनदाखौ फसायोमोन होननानै नंमारगौना नंमारा बुंनाय नंमारगौ आब' आं रामोनदाखौ जोबोद फसायोमोन नाथाय आं बुंना लानोनो हायासै आं जुदि रामोनदाखौ गोसथोयो होननानै बुंना लायोमोनबा दिनै खिजानिबा रामोनदाया दैथोसेखौ हाबा खालामगोन होननानैनो बुङामोन खोमा जमुना आगै नों आंनो मानो खिन्थाना लायाखैमोन देनाय आंथ' नोंखौ ओरैनो आन्दासनोसो हमदों नोङो रामोनदाखौ फसायो होननानै बेबो मैयानिफ्रायसो थेवब्लाबो नों जुदि बुंनायमोनबा आंखौ रामोनदाजों बानायना हो होननानै आं बानायना होगौमोना नोंसोर सानैखौ आं आरो लाजिनानैनो बुङासैना बिबारि आब' आं बुंना होगौमोन ना आंखौबो लाजिबाय आरो नोङो औलै आब' आं लाजिनानै बुङासै दा नै मालाय लैथोसेखौसो हाबा खालामसिगोन बेसेबा दुखु मोनदों आङो दे जमुना आगै बिदि होननानै नोङो गाबाय थासिगोन नामा गावगाया बुंनाबो लानो हायासै नालाय दे आङो नोंनि थाखाय सासे बर नागिरनो होगोन दे नोंसा गुमैनो थेवब्लाबो आब' आंनो रामोनदाखौसो नांगौमोन बिनि बायदि गियानि मानसि अबाव मोनबावनो दे आजिखालिनि जुगाव अबाव मोनबावनो जोबोद मोजांमोन बियो बिनि गोसोआ जोबोद मोजांमोन औ नंगौ नंनायालाय रामोनदाया जोबोद मोजां नाथाय बे नङा दे रामोनदायाल' मोजां बे संसाराव रामोनदा बायदि आरो मोजां दंबावोना बुहुमाव मोजांबो दङ गाज्रिबो दङ मोनगोन ना नोङो नायबाय था नोङो रामोनदा बायदि मोजां सेंग्राखौनो मोनगोन आरो आं नागिरगोन नोंनि थाखाय मोजां सासे सेंग्रा आंनि जिउआव मोजां होननायानो गैलालै आब' खुसि होननायानो गैला दुखुल'सै आंनि जिउआव जेबोआनो जाफुङा आंनि खाफालाव रावबो लिरनायानो गैया खोमालै आब' आइ आफा हौवा फिसा फिसौ रावबो गैया आं हारसिङैनो थैनांगोन खोमा बिदिनो मा हारसिं नों हारसिं नामा जोंलाय जों दङ ना